हेलो गाइस बड'लेण्ड एन्टारटेनमेन्ट चेनेलाव नोंथांमोनखौ गासिखौबो गोसो गोथारै बरायग्रोनाय जाबाय। दिनैनि भिडिअआ खिन्थु मजा जालांगोनलै बेथो नोंथांमोननि सोंहरनाय आरो जोंनि फिननायजोंनो अयथासार फुल इन्टारेस्टेड जालांगोन। हिरि रायजोफोर बाङाय देरि जाबाय हामा मोननांला दा। जों बायनो ओंखारबाबो सामथायानो मारै सोलाबनो नागिरा। तो चलिए शुरू करते हैं। सामथाय जागायनायनि सिगां एसे रायफोरना होआ मानो। रायजोफोर मोनसे खोथा गोबां कुइसन फैदों आरो गोबां कुइसनानो एसे कमन जादों। बेबायदि कमन कुइसनखौ होनाय जानाय नङा, मोनसेल' होनाय जागोन। तो बेनि थाखाय नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा आरो गोबां कुइसनखौनो बिदि पिकआप खालामजोबनो हानाया असम्भब खोथाखा। गासैनिखौबो होजोबनांगौबाथ' भिडिअआ 1 घन्टासो जागोन खोमालै। तो नोंथांमोना बरिं मोनलायगोन, जायनि थाखाय गोबाङानो हामा मोनलायनायबो जायो। आंनि कुइसनखौ पिकआप खालामाखै, आं सोंहरनायखौ एन्सार होआखै होननानै। बिदि हामा मोनलायनायनि थाखायनो जों Q&A भिडिअ लाबोनोबो बाखाङो। तो नोंथांमोना एसे बुजिलायदो। नोंथांनि सोंहरनाय बादिनो गुबुननि सोंहरनाया दिखांजादोंब्ला बेखौनो नोंथांनि मोननो गोनां एन्सार होनना सानना लादो। आरो माबाफोर सोरनिबा इम्परटेन्स बाथ्रा मिथिनो थालांथारदोब्लाबो आंखौ फेसबुक इन्स्टाग्रामफोराव मेसेज खालामनो हागोन, सोंहरनो हागोन। आं 1 उइकनि थाखाय कमेन्ट रिप्लाय खालामनो थाखाय रेडि। नों पुतलायानो फेसबुक नायो? नोंलाय मा होनबा मानसि? आं कार्टुन गुसिंग्रा आङो। गुसिंग्रा दिसे फाल्तु खोथा बुंनाङा, सौग्ला हरगोन दानो। रायजोफोर जों दिनै जेबो रल लाना फैयाखै, जास्ट सामथाय प्र'नि जानानैसो नुजाफैदों। आं दा दङ सामथाय लाइट, दा लास्टाराव अरिजिनेल सामथाय प्र'आबो नुजाफैगोन। दा माकार जागायदो। कमेन्ट्सफोरखौ फरायलांसै होमबालाय। रमिला सन्जिब मोना सोंहरदों, आदा नों बबेनि, मा डिस्ट्रिक्ट, रियेल नामा मा नाम आरो फेमिलि मेम्बार सोंहरदों। एड्रेसखौ खोथाग्रोनाया जरुरि। आच्छा, सिगांनि Q&A भिडिअआवबोथ' आं खोन्थाखाबायमोन, अब्लाबो खोन्थाबावनोसै। आंनि रियेल नामा जाबाय शंकर दैमारि, ओमफ्राय आंनि निक नामा जाबाय सामथाय प्र'। नोंथांमोना बयबो मिथिखागौ। आंनि हम डिस्ट्रिक्टआ जाबाय बाक्सा, आंनि फेमिलि मेम्बारा जाबाय गासै 6 जन। बाट आङो हम डिस्ट्रिक्टआव थाया, दा आङो धेमाजि डिस्ट्रिक्टनि गगामुगाव थायो। मानो थायो आं दा दसेनाव खोन्थागोन। सानराजा बर'आ सोंहरदों, आदा सना नोंना जिएफ दंना गैया आरो हाबाया माब्ला, नोंनि एजआ बेसे जाखो, ओमफ्राय हाबायाव लेंहरगोन ना लेंहरा? बयबो बेखौल' सोंहरदों मानसिफोरा। 70% जेबो कुइसनानो गैया माने। आच्छा, समनि आंखाल थाब खोथानोसै। हाबाखौथ' आङो फैगौ बोसोराव नङाब्ला बै नेक्स्ट इयाराव जानो सानदों, मा जायो नायनि। ओमफ्राय जिएफआलाय दङ दंनायालाय, मिसाखौ मा बुंनो। सुवादा गार्लफ्रेन्डखौ गिना खुला खोथाना लानांबाय। मोनला नोङो सामथाय मोनला आरो गोदान। बेनोथ' आंथ' बारा आयनाखौ नायखाया, मबाइल डिसप्लेफोरावनो नायना थायो। दाख्लैसो नोंथांमोना हाबाया माला जागोन होनना सोंहरबाय थानायाव आयनाखौ नायबाय, जि असाइस मोनबायलां सयथि। हाबा जानो समाय मारबायथ' होननानै। नेक्स्ट कुइसन, अनजालु मोसाहारिया सोंहरदों, आदाया माब्लानिफ्राय इउटुब चेनेल स्टार्ट खालामजेननायमोन? आदाया बाजै लाबा इउटुब चेनेलखौ नागारगोन नामा? इउटुब चेनेलखौ आं फार्स्ट स्टार्ट खालामजेनदों फार्स्ट लकडाउननिफ्राय, माने 2020नि मार्च एप्रिलफोरनिफ्राय। आरो नोंथांमोना सापर्ट खालामलांबाय थायोब्ला आं जुलि जाबाबो इउटुब चेनेलखौ मालाबाबो नागारनाय नङा। नेक्स्ट, बिदांस्रि बसुमतारिया सोंहरदों, दादा आंनि मोनसे कुइसन, नों बेसेबां फरायनाय आरो मा गामिनि आरो नों दा सान्दै मा मावो? आंनि गामिनि मुङा दैमुगुरि, ओमफ्राय आंनि फरायनाया बारा फरायाखै आङो, रयेल BSc ओमफ्राय DLED दं। ओमफ्राय दा आं दासान्दि LP टिचार फोरोंगिरि मावो। उफाय गैया रायजोफोर, गोजानब्लाबो गुबुन जायगायाव साख्रि मावफैनो गोनां जादों। इराक बसुमतारिया सोंहरदों, गोबां सोंहरदों बिथाङा, आं मोनसेल' फोरमायना होनोसै। आदा नोंनि गोसोनिफ्राय लुबैनाय हास्थायनाया जोबदोंना जोबाखै? आरो जोबाखैब्ला मा लुबैनाय हास्थायनाय दं बुं। अनजालु इराक फंबाय, मानसिनि बेलायावथ' गोसोनि लुबैनाया जोबनानै थांखाया, आंनि बेलायावबो बेनो जोबाखै। बेखायनो जोङो जि मोनो बेजोंनो गोजोननाय लानो रोंनायासो मेन बाथ्रा। बड'सा इउटुबनिफ्राय सोंहरदों, 1 नाम्बाराव आदाया जौ लोङोना लोङा, 2 नाम्बाराव आदाया फरायसालियाव मा साबजेक्ट फोरोङो, 3 नाम्बाराव आदाया बाजैखौ मायाव नायना आराम मोननाय, 4 नाम्बाराव आदाया हाबायाव मा बेदर जागोन? रब्रा सासेनानो एथ' बुरजा। अके, 1 नाम्बारनि फिननाय, आं जौनि साफोरजों बारा सोमोन्दो गैया। 2 नाम्बारनि फिननाय, आं फरायसालियाव बांसिन इंलिस, मेथ्स, साइन्स फोरोङो। 3 नाम्बारखौ बुंथ'ला, 4 नाम्बारखौ बुंसै, आङो हाबायाव अमा आरो ना होनो सानदों। नेक्स्ट, बड' स्टेटासनिफ्राय सोंहरदों, आदा सामथाय प्र', नों मोनसे भिडिअ इडिट खालामनायाव बेसे गोबाव सम लायो? टाइम मोनबा सानसेयावनो जायो। मिस्टार एम ब्रह्म मिक्सा सोंहरदों, दानि जुगाव साख्रि लानांगौ ना बिजनेसमेन जानांगौ? साख्रि मोननांगौआथ' गोरलै खोथा नंला, बेनिखायनो मा खालामनांगौ? मा खालामनांगौ बुंब्लाथ' आं दा मा बुंबावनो, बे नोंथांनि एबिलिटि, स्किल्स आरो इन्टारेस्टनि सायावसो नालाय। जेखि खामानि मावा मानो मोजांल' मावलां, साख्रिजोंल' जानो हायो बे नङा। दानि दिनाव गोबां राहा लामा दंसै। मिस्टार जोंसारुआ सोंहरदों, आदाया बैफोर डायलगफोरखौ बोरैहाय सानखांना दिहुनो?
आरो बैसोर पुतलाफोरनि गासै रावफोरखौनो नोंनो होजोबो नामा? औ गासैखौबो सान्थाय प्र'आनो होजोबो बिदिनो गोदाव सोराव गोसोखांलाबायबानो अयथासार डायलगफोरा फैयो आरो। ब्रह्म सरनजितआ सोंहरदों माखासे कुइसन मोननैल' फरायनोसै आङो। से नाम्बाराव सोंदों नोंथाङा जुलि जानायनि उनाव साबेसे गथ' गथाय खांगोन? 2 नाम्बाराव नोंथांनि एन्टारटेनमेन्ट खालामनायनि थांखिया मा? जात जात सोङोलै। 1 नाम्बारनि फिननाय जुलि जानायनि उनाव आङो 2 गथ' गथाय खांनो सानदों आरो। ओमफ्राय 2 नाम्बारनि फिननाय एन्टारटेनमेन्ट खालामनायनि थांखियाथ' आंना बयखौबो दान्दिसे सम रंजाहोनाय मिनि खुसि लाखिनाय आरो बेल'। बिकास अफिसियेलनिफ्राय सोंहरदों हाय ब्र बलिउडनि फेभरेट एक्टर आरो एक्ट्रेसआ सोर नोंना ब्र? बयखौबोथ' मोजां मोनो बाट ऋतिक रोशन आरो शाहरुख खानखौ बांसिन मोजां मोनो। एक्ट्रेस बुंबाथाय सनाक्षीखौ मोजां मोनो आरो। अनसाय बर'आ बुंहरदों सान्थाय आदाखौ खासि खालामनाय बायदि नुखायो आदा, नोंनि बेबायदि देहानि राजखौ खोन्थालाय। फाग्ला खासि खालामजायाखै बबावलाय गोदाव सोराव। सर बिब'आ सोंहरदों सान्थाय फंबाय मानसिफ्रा हासुनो खिनो थाखाय न' लुना लायो नाथाय गगा मोनबा गुंग्राय गारनो मानो न' लुना लाया? बेबोथ' खि हासुदै बादि लेथ्रा बुस्थु। आं सानो खिनाय हासुनाया रेगुलार जाबाय थायो नालाय बेखायनो इलेक्ट्रिन इउरिनेल लुना लायो, नाथाय गगा मोनना जों सानफ्रोमबो गुंग्राय ओंखारबाय थाया नालाय बेखायनो मानसिफ्रा बेखौ इम्परटेन्स होआ बेखायनो न' लुआ। गेमिं वाइजेडनिफ्राय सोंहरदों नोंनि गोथावसिन ओंख्रिया मा? नोंथाङा मा मावनानै मोजां मोनो? नोंनि गुबै थांखिया मा? आंनि गोथावसिन ओंख्रिया जाबाय अनलाजों दाउ, ओमफ्राय स्पेसियेल बेदरा जाबाय एम्बु बेदर, ओमफ्राय आरो मैखुनखौबो मोजां मोनो आं, बेरनाय मैखुन बा बानायनाय मैखुन बेखौ मोजां मोनो। ओमफ्राय आङो मावनानै मोजां मोनो होनब्ला लोगोफोरजों बेरायनानै जायगा मोजां मोनो। ओमफ्राय आंनि थांखियाथ' आंना ओरैनो माबा मोनसे जब मावखानायमोन आरो जब मावनायजों लोगोसे माबा मोनसे फिसा ओरैनो सटा मटा सिंगार जानो गोसोमोन आरो। मिस्टार जोमै चेनेलनिफ्राय सोंहरदों माखासे मानि नोंनि इयार्सआ बेसे? नों हालेवनो रोंना रोङा? नों मोजां मोननाय बड' फिल्मनि एक्टर एक्ट्रेसनि मुं? अके 1 नाम्बारनि फिननाय आंनि इयार्सआ माने बैसोआ 27 रानिं जाबाय, थगायाखै दे आङो, लानो सम जाबाय आरो ना। ओमफ्राय नों हालेवनो रोंना होनदोंमोन, आं हालेवनोथ' रोंगौमोन सिगां, दा आन्थोखौनो लानो रोंनाय नङा बायदि मोनबाय आं। ओमफ्राय बड' फिल्मनि एक्टर एक्ट्रेस होनबाथ' आं गासिखौबो मोजां मोनो, गासैनिखौबो नायजोबो, जेरै एक्सनाव सोरांखौ मोजां मोनो, एक्सप्रेसन एक्टिंआव लिंसारखौ, स्टाइलिशआव सिद्धार्थ, बेबायदिनो एक्ट्रेसफोरखौबो सबखौबो मोजां मोनो आरो। मिस्टार के ब्रह्मआ सोंहरदों आमेरिकानि हिन्जावा माला बर' रायलायगोन आरो माला हाबा जागोन? आमेरिकानि हिन्जावा लासैनो थथ' थाथा बर' रोंलांसिगोन, ओमफ्राय हाबाया थाबैनो जासिगोन, बे उइकावनो जानो हागौ। रायजोफोर आमेरिकानि पार्क इपिसड सिस्टेमाव लांबा बरिया मस्थ' गाहाम नांगोन ना? जोंदाव बसुमतारिया बुंहरदों इण्डियानिफ्राय आमेरिकासिम मोसौ गारिजों थांब्ला खै घन्टा लायो ब्र? फंबाय आमेरिकासिम मोसौ गारिजों थांबाथ' नोङो बोरायना थैगुलायगोन। नेक्स्ट बिग्राय अफिसियेलनिफ्राय सोंहरदों आदा सामथाय नों बे कार्टुन भिडिअखौ बानायनायनि सिगां सोरनिफ्रायबा मदद लाग्रोदोंमोन नामा? आदानि बे कार्टुन भिडिअखौ नोंनि न'खरनि फेमिलिफोरा नायो नामा? माने एसे देन्जार जायोथ'। रावनिफ्रायबो बिदि मदद लाग्रोनाय जायाखैमोन, ओरैनो जोंनि बर'फोरनि गेजेराव एनिमेसन कन्टेन्ट क्रियेट खालामनाया एसे खम नालाय बेखौ नोजोर बोनानैसो आङो लाबोनाय जादोंमोन। 2 नाम्बारनि फिनाय औ नायो, आंनि न'खरावबो नायो आंनि भिडिअखौ। जेकिन नार्जारिया बुंहरदों आदा सामथाय मेन्टेला बडि गोनांखाय दुगाथार आरो मानो गस्ला गाना? बुंदो मेन्टेल नोंहा। आंना गोजांनायानो खोथा फैया। हिरि बरफनि मुफुरनि बादि कुवालिटि दंलै आंनाव। SN स्टुडिअ'निफ्राय सोंहरदों आदा नोंनि मिउजिक स्टुडिअ'नि नुनाय सिमाङा मा जाखो? फंबाय आंना मिउजिक स्टुडिअ'नि सेटआपा जाफ्रामबायानो, बाट अडिअ' इन्टारफेसल' बायना दंबावो। दासो मिउजिक एरेन्ज खालामनो सोलोंगासिनो आङो, बेखायनो भिडिअ फैनायाबो मालाबा गोबाव जायो। स्काइलाइटनिफ्राय सोंहरदों ब्र मान्थलि बेसे मोनो नों इउटुबनिफ्राय? खुला खुलि खोथा, बर्तमान 18,000निफ्राय लानानै 24,000नि गेजेराव। जेनलि बर'आ बुंहरदों आदा नों लाब्रा बड' कार्टुननि भिडिअ नायोना नाया? आरो बर'नि गेजेराव 1 मिलियन मोनबाय बर' फिसा सन्जय बर' बि भइस, नों गोजोननाय दंना गैया बेनि सायाव? लाब्रा बड' कार्टुन भिडिअखौ आंबो नायो, बिथांजों जों कन्टेक्टआव थायो, माबाफोर प्रब्लेम जालायोबा जोङो हेफाजाब होलायो। बि भइस जाय सन्जय बर' बिथाङा 1 मिलियन साबस्क्राइबार मोननो हानायनि सायाव आंहा जोबोर गोजोननाय दं, आंबो नायो बिथांनि भिडिअखौ। एनिथिं आर प्रडाक्सननिफ्राय सोंहरदों सार नोंथांनिसिम आंनिफ्राय सोंथि नोंथांनि ग्रेजुवेसन जानायनिफ्राय जब मोननायसिम बेसे इयाराव कमप्लिट जादोंमोन आरो नोंथांनि जा दा टिचारनि जब बे जबखौ LP लेभेल ना ME नि मावगासिनो सार? आरो सेलारनि सायाव एसे फोरमायदो सार नोंथांनिसिम। माबा बिलायदोलै। ग्रेजुवेटआ आंना 2016आवनो जादों, ओमफ्राय आंना साख्रिया LP आवसोलै, उपाय गैया। ओमफ्राय गोदानसो नालाय साख्रिया 28+ मोनो आरो। नितुल ब्रह्मआ सोंहरदों बेसेबांसो मोनो ब्र एप्सफोरनि स्पन्सारशिप खालामनायाव? स्पन्सारशिप भिडिअ खालामनाया मोननै रोखोमनि जायो, डेडिकेटेड आरो इन्टिग्रेटेड। डेडिकेटेड भिडिअ आङो ओरैनो 5,000 लायो, ओमफ्राय इन्टिग्रेटेड भिडिअ आङो 3,000सो लायो।
KVI लेन्डस्केपनिफ्राय बुंहरदों ब्र नों दासिमबो UN एकाडेमि मुसलपुरावनो टिचार जब मावबाय दं नामा? प्राइभेटआ मावथ'ला। बड' इउटुबारा बुंहरदों आदा चेनेल ग्र' जानायनि एसे खायदा बोरायफोर अयथासार फर्मुला दंबा अन्नानै खोन्थाहरदोरा। जेबो फर्मुला गैया फंबाय, खालि मोजां इउनिक कन्टेन्ट क्रियेटल' खालामलांबाय था, निस्सय जालांगोन। पिंकि ब्रह्मआ सोंहरदों सामथाया माबायदि महरनि हिनजावखौ फसायो? मिनिनो ओंखारहां बाराद्राय अयथासार सोंबा। आं सामथाय लायदावथ' डेन्जारसो। सिख्लाफोरखौ एसे मोदोम गोनां, खानाय रुम्बां आरो मोखांफोरा एसे दुलुर, खावलाय गोनांबा एसे मोजां मोनो आरो। उत्पल सरगोरिया बुंहरदों हेल' पुतलानि जातफोर, नोंसोरनाव माल बुस्थुफोर थालायलायगोन ना लायाब्रा? फाग्ला नोंबा माबे बुस्थुखौ होनदों? दैमु बसुमतारिया सोंहरदों सामथाय ब्र नों जिउआव साबेसे सिख्ला प्रपज खालामफेरखो? सानैसो खालामफेरबाय, गैयालाय साइज गैयैखायनो रेजेकल' खालामजायो। बिक्रम सिंह लाहारिया सोंहरदों माने बे मासाव 50K भिउ जाबाय, ओमफ्राय नेक्स्ट मासाव 50K भिउ जाबावबाय, अब्ला फैसा मोनगोन ना मोनालै? मोनो ब्र, बोसोरसेनि सिगां भिडिअ होनायाबो जुदि भिउ फैबाय थाबा रेभेनिउ मोनबाय थागोन। हेमेन गेमिंनिफ्राय सोंहरदों आदाया जिएफोरखौ किस खालामफेरबाय नामा? खालामफेराखै। दाथ' गोजां बोथोर, नों सानसेयाव खैबार दुगैयो? सानसेयाव खेबसेल' दुगैलां, आरो गुसुथारबाथ' नायसोलाबता हे दरखार लागा नाय आमार लागा। देबानन्द बसुमतारिया सोंहरदों आदा नोंथांनि जिएफनि मुङा मा? फाग्लाफोर नांथ'आ र', उनाव मालाबा सारप्राइज होगोन आं। लेजेन्ड 2 पइन्ट गेमारनिफ्राय बुंहरदों आदाया भिलेज ना टाउनाव बबेयाव थाना मोजां मोनो? मा बुंनो, सिगांथ' गामियावनो थाना मोजां मोनोमोन, दा टाउनाव थाना मोजां मोनग्रा जालांबाय आरो। इस्माइल दैमारिया बुंहरदों सामथाय आदा नोंथांनि गय बागाना बेसे जौगाखो? गैयालाय फंबाय, दैनि सुबिदा होनो हायैनि गोबां गयानो थैनाय जादों, दा थालिरसो बागान खालामग्रोनांसिगोन। निर्मल रामसारिया बुंहरदों आदाया लुकुर लाखार खालामनो मोनफेरबाय नामा? फाग्ला मोनाखै। निजोम बर'आ सोंहरदों HSLC आरो PO फाइनाल एग्जामाव बेसे पार्सेन्टेज मोननाय खोथाना हो आदा भिडिअनि गेजेरजों। मेट्रिकआव जेन 10 फार्स्ट डिभिजन माने 60%, आरो HSआवबो जेन 10 फार्स्ट डिभिजन 61%ल' गारागारमोन। नमल बर'आ बुंहरदों आदा सामथाय थाब भिडिअ लाबो, नोंनि भिडिअखौ नायनोल' इउटुबाव अन खालामो आङो आदा प्लिज रिप्लाय मी। थेंक इउलै नमल फंबाय, बेबायदिखौसो लेजेन्ड जिनियन साबसक्राइबार होनो दा। जगदीश बसुमतारिया बुंहरदों ओइ ब्र नोंथ' टिचार, ओमफ्राय नोंखौ स्टुडेन्टफोरा नोंनि भिडिअनि डायलगखौ मारिना मारिया? गिखाजोबखायो आंखौ, नाथाय मालाबा जक्स खालामबा गथ'फोरखौ मिनि होनानै खिज्राय होलायो आङो। बसुमतारी पारासुना सोंहरदों ब्र नोंना सिगांनिफ्राय जिएफजों ब्रेकआप जानाया दासिम साबैसे जाखो? बर्तमान आरो दा साबैसे जिएफ दं? आरो ब्र नों मेन्टेलनि रायलायनायखौ बबेयाव सोलोंबोनायमोन? एक्स जिएफ गैयालै आंना, मेन्टेलनि रायलायनायखौ दाबसे गामियाव आलासि जानो थांनानै खोनाबोनानै सोलोंबोनाय जादों। धनिराम बर'आ बुंहरदों ब्रादार बड' इयुथखौ लाइफआव साक्सेस जानायनि एनि एडभाइस? साक्सेस जानायनि टिप्सखौथ' मा बुंनो आरो, नोङो जिखिनि खामानि मावा मानो नों गावनो बिलिभ थानांगोन, फोथायनाय थानांगोन, एफर्ट नोङो गावनो खस्थ' खालामनांगोन एसे, ओमफ्राय पारसिस्टेन्स थानांगोन, डिसिप्लिन थानांगोन, एक्सन नों खामानि मावनांगोन, नों सिमां नुनाल' जाया, नों गावनो एक्सनाव फैनांगोन, राइट एटिटिउड थानांगोन, माने मोजां सेक्रिफाइस खालामनांगोन आरोना, ओमफ्राय आरो क्रिएटिभिटि होननाय बुस्थुआबो थानांगोन नोंनियाव, अब्लानो निस्सय नों खस्थ' खालामलांबाय थाबा साक्सेस जालांगोन। मिस्टार राहुलआ सोंहरदों सारा मा ब्रेन्डनि आन्डारवेर गानो? साबैसे एक्जिप दं? 1 उइकआव फरायजाला। एक्जिप गैया दै, आरो गाननाया इउर' जकि ब्रेन्डफोरखौनो गानो। निरन्जय ब्लग्सनिफ्राय सोंहरदों आदा सामथाय नों भिडिअखौ माबोरै खालामो? भिडिअखौ टुइनस्क्राबावनो बानायो, ओमफ्राय एडिटिंखौ आङो काइनमास्टारावनो बानायो। दा माबोरै खालामबाथ' दा फंसे रावजों बुंनो हाया नालाय, बेखायनो बेनि डिटेल्ससिम मालाबा आङो भिडिअ एक्सट्रा लाबोगोन। थेंक इउ। ड्रिमिस्टियास दैमारिया सोंहरदों से नाम्बाराव आदाया बे बोसोर 2022 मा खालामनो प्लेनिं लादों? आदानि जबा पार्मानेन्ट नंगौना नङा? आदाया गावनि रोंगौथिखौ लानानै गोजोननाय दंना गैया? बे बोसोर 2022 आं ओरैनो हम स्टुडिअ सेटआपखौ कमप्लिट खालामनो सानदों, ओमफ्राय ओरैनो फिसा सिमां दं, बेखौ खोथाथ'ला। ओमफ्राय आंनि जबखौ बुंदों ना, जबा पार्मानेन्ट रेगुलार, ओमफ्राय रोंगौथिखौथ' आरो मा बुंनो, गोजोननाय लानांसिगोन। मिस्टार दिदोम बर'आ बुंहरदों दादा आं मंगल ग्रहनिफ्राय बुंदों, आंनि सोंलुआ जाबाय ओरैबायदि मा बुस्थु मिनिब्ला थाखोमायो, मिनियाब्लासो नुजायो? मंगल ग्रहआवसो मोनगोन खोमालै बेनि एन्सारखौ, जायखिजाया आं मिथिथ'ला, सोरबा मिथियोब्ला कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरदो। दैमालु बर'आ बुंहरदों सामथाय सार नोंना जोनोम जायगाया बहाय सार? प्लिज रिप्लाय। आंनि नेटिभ प्लेस माने जोनोम जायगाया बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय मुसलपुर खाथिनि बोरिमुगाव। अनसुला बर'आ बुंहरदों सिगां उन्दै समफोराव आदाया दखान गलाफोराव मुवा बेसादफोर खावबाय बायोमोन नामा? उन्दैयाव दखानाव बिदि खावफेराखै खावनाया, खिन्थु स्कुल थांनाय समाव बै मालायनि बारि नारें जुमब्रा खावनाय, सुमफ्रेम फिथाइ खावनाय बेफोर दंमोन आरो एसे। रिंखां बसुमतारिया बुंहरदों आदाया बाजैखौ मासाव खनबेसे लोगो हमो? फ्रम बाक्सा।
मासाव नङालै बोसोराव खेबनै बा खेबथाम बिदिल'। केबि मेकारा बुंहरदों फिउचाराव इउटुब बेन जाबा मा खालामगोन आरो माबाफोर एक्सट्रा बिजनेस खालामगोन नामा आदाया? जेबो एक्सट्रा बिजनेस गैया, बे मोननै प्लेटफर्मानो टिचार आरो इउटुबल'। इउटुबा बेन जाबाथ' आरो मा खालामबावनो, गुबुन मोनसे राहा लामा नागिरना लानांसिगोन। बाबायलाङो रखरा जि गोलाव दंबावो बाबाबाब फरायख'नोनो हाला फाग्लासो। बाङायबाव फरायबाव मानो दा फराय जायो फरा हामा मोनलायगोन। नों फरायफै होमबा, नों फरायफै उननि भिडिअ होनसैब्रा। जामारबाय। तो गाइस दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो। आइ होप नोंथांमोना सोंनायनि फिनखौ मोनजोबफ्रामबाय। बाखि समफोराव आङो थालांनायखिनिखौ होनो नाजानोसै। नोंथांमोना गाज्रि मोननो नांलायला ना मा होनो? अके बाय बाय गाइस, लाभ इउ अल अफ इउ।